दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नागिन सन्देह। बियो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, साम', रिमकि, पबनि, सोमखोर। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि डिरेक्सनानो जादों प्रकाश नार्जारी। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रकाश नार्जारी। नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों RN क्रिएशन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसो नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव नटिफिकेसना बयनिख्रुइबो सिगांसिन थांनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, नैबे भिडिअआ बेखिनियानोसै।